ओनसोला जाहैबाय जोंनि बर'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि बिटिआरआ ओरैनो व्हाइट पेपाराव ओरैनो एग्रिमेन्ट खालामनाय आयेनगत भाबै बिटिसि आरो बे बिटिसिआ जोंनि थाखाय बाय नेशनेल पार्टिनि खुनु खामानि गैया नेशनेल पार्टिनि हिडेन एजेन्डा थायो बिसोरो जेब्लायबो गावसोरनि सार्थआव खामानि मावगोन नोंनि आंनि जोंनि एरियानि थाखाय बिसोरो जेबो मावनो हाया प्रायोरिटि बेसआव थांगोन आङो गिदिर गिदिर खोथा होआ उमुक मावगोन थुमुक मावगोन होननानै आं खोथा होआ खिन्थु प्रायोरिटि बेसिसआव रायजोजों कनसाल्ट खालामनानै आङो खामानिफोरखौ मावलांबाय थागोन। मिशनारि कलेज गोबाव बोसोर पुराना जाबाय बे कलेजाहाय दिनै बे कलेजाव दासिमबो गोबां छात्रफोर दङ नाथाय बे कलेजाव दिनैहाय मेथ्स टिचार दंना गैया साइन्स टिचार दंना गैया बिनि खबरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै सोमजिखांबाय थादों। दिनै जुदि दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जुदि दिनै फेरेंगा सारखौ जुदि फोरोंनो हायोब्ला जे बिथाङा मा प्रश्न खालामनांगौ मा प्रश्न खालामनाङा दिनै जोंहा स्टुडेन्टफोरनि हस्टेल सिट केपासिटिया बारायबावनांगौ ना बारायबावनाङा दिनै जोंना हस्टेलावहाय सिट केपासिटिया खम ना बारा बिनि खबरखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै। एम रनजित बसुमतारी सारा मा होनदोंमोन एनडिएफबिनि जायफ्रा मुंख्लं जानाय न'खरफोर बिथांमोननो साख्रि मोनफा मोनफा होगोन आंनि बुंनाय राव नङा बियो जोंनि एम रनजित बसुमतारी 4 बोसोराव रनजित बसुमतारीया गोसोआव दङना आंनि डिपार्टमेन्टआव जायफोर एनजिअ हाबनानै दं गोदानै बिथांमोननिफ्राय उमुक उमुक होननानै नाम थांखिना बुंनो हागोन ना माबायाव साख्रियाव जइन खालामबाय आरो बिथांमोननि साख्रिया पार्मानेन्ट जाबाय होननानै बुंनो हागोन ना रनजित बसुमतारी एम नोंथाङा बुंदोंमोन ना जेला केम्पेइनाव बिनि भिडिअखौ आं लाबोगासिनो दं आरो फैफिनगासिनो दं बियो 3 बोसोरनि सिगां भिडिअ ना जेब्ला बिटिसिनि काउन्सिल इलेक्शन जादोंमोन अब्लानि समाव नोङो केम्पेइन खालामदोंमोन ना बे समाव नोङो बुंनाय राव बियो टिकेटनि थाखाय नोङो सिलिगुरि हाफाथुरि जादोंमोन खारलांहैनाया हाग्रामानाव बिहैनाया बिनि उनाव फैनानै नोङो दिनै इउपिपिएलआव हाबबाय जयनिं जाबाय थिगैयासो मोजां मोनदों नाथाय नोङो खोथा होनानै नोंबो थगायसुलासो नोंबो थगायोसो जायफोर मुंख्लं जानाय एनडिएफबिनि मुङावहाय बिथांमोननि न'खराव साख्रि मोनफा मोनफा होगोन होननाय बिनि खोथाखौथ' दोनथ' जायफोर एनजिअआवहाय दिनै साख्रि बा एनजिअआवहाय नोंनि डिपार्टमेन्टआवहाय सोनानै दोनदों बिथांमोनखौ नोङो खालामना होनो हादोंना बै सुबुंफोरा दिनै हर सान बेसेराफोर दिनै अफिसाव फरेस्ट अफिसाव थानानै खस्थ' खालामनानै दङ दिनै बिथांमोननि जबखौ नोङो पार्मानेन्ट खालामना होबाय नामा आंनो बिखौ खोनासंनोबो लुबैदों एसेसो खोनाबायदोंब्ला नायदोंब्ला थ' बिखौ बे भिडिअखौ आं लाबोगासिनो दङ एसे रनजित बसुमतारीया गाव लाजिगोन ना लाजिया आं बेखौ बुंनो रोंला थ' बिखौ बिनि भिडिअ होनायनि सिगां मोनसे भिडिअ दं बेखौ होग्रोनानै होनि खुलुमबाय जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां जोंनि बर'नि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जे आफादगिरि बिथांनि कल रेकर्डिं भाइरेल जानाय जों गोबां खोनानो मोनबाय थादों दा बेखौ लाना जोंनि रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे गोनो गोथो सृष्टि जानायखौ जों नुनो मोनदों मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावाखै होननानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाया माने सावरायगासिनो दङ बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा दिनै लाइमोन बैसोनि सेंग्रा जानानै आं बुंनो सानदों जे जोंनि यं जेनेरेसना बिनि सायाव आरो बे जे कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो दङ बिनि सायाव जोंनिफ्राय मा साननाय फैदों बा जोंनि गोसोआव मा थट्स फैदों आं बेखौ रायजो राजानि गेजेरावहाय आं फोसावनो सानदों दिनै जों गोबाव सम सिगांनिफ्रायनो जेब्ला बिटिआर एकर्ड जादोंमोन बिनि उनाव जोंनि बिटिसिआव जेब्ला गुलाय गुजाय प्रब्लेमखौ जों नुदोंमोन एनकाउन्टार जानाय इभिक्सन जानाय बा बिभिन्न प्रब्लेम जानाय बे समनिफ्रायनो जों खावलायबोबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावनांगौ आरो
जाथियावहाय अलखद जायोब्ला बे अलखदखौ समाधान खालामनानै होनांगौ होननानै जों सिगांनिफ्रायनो निउसनि गेजेरजों बा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोसोआव बे खोथाया सोमजिखांबोबाय थादों। दा बेखायनो दानि परिबेसावबो जों लुगैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय राजनितियावहाय स्ट्रेटलि बुङालासिनो बा थोंजोङै माने बेवहाय हेफाजाब होआलासिनो जुदि जे जोंनि समाजावहाय सात्रफोरनि जे प्रब्लेम जानाय बेखौ नायनानै होयोबा जों गोजोननाय मोनगोन। जेरै जोंहा इउनिभारसिटियाव गोबां प्रब्लेम दङ, थिग माने नांगौ बायदि टाइमावहाय रिजाल्ट मोना। दिनै जोंना गुबुन गुबुन कलेज दङ, हायार सेकेन्डारि स्कुल दङ, जेरै जोंना क'क्राझार गभ हायार सेकेन्डारि एन्ड एमपि स्कुल, बेयावहाय जों बुंनो थाङोबा दिनै लकेलनि एरिया मोनथिगोन जे बे कलेजआ मोनसे जारिमिनारि कलेज, गोबाव बोसोर फुराना जाबाय बे कलेजआहाय। दिनै बे कलेजाव दासिमबो गोबां सात्रफोर दङ, नाथाय बे कलेजाव दिनैहाय मेथ्स टिचार दंना गैया, साइन्स टिचार दंना गैया, बिनि खबरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै, बेयावहाय जोंना मोनसे प्रश्न दङ। दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय दिनै जोंहा स्टुडेन्टफोरनि हस्टेल सिट केपासिटिया बारायबावनांगौ ना बारायबावनाङा, दिनै जोंना हस्टेलावहाय सिट केपासिटिया खम ना बारा, बिनि खबरखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै, बे जोंनाव मोनसे प्रश्न दङ। दिनै जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमायावहाय दासिमबो जों बुंबाय थागोन, दिनैहाय खौथि खौथि फैसा दिनै टेम्परारि प्रग्रामावहाय जेरै नलेज फेस्टिभेल बा जोंहा ISPL, बेयावहाय जोंनि इडुकेसन जे फान्ड दङ बिनिफ्राय बाहायनायखौ जों नुबाय खौथि खौथि फैसा, नाथाय दिनैसिमबो गार्लस सेफटिनि थाखाय बा जोंनि स्टुडेन्टफोरनि सुबिदानि थाखाय दासिमबो इउनिभारसिटिनि गेटनि बायहेरायाव दिनैसिम जों स्ट्रिट लाइट नुनो मोनाखै। दिनै इडुकेसन सेक्टरावहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों नुनो मोन्दोंमोन NIT जागोन, जोंहा दिनै ट्राइबेल इउनिभारसिटि जागोन, स्पर्ट्स इउनिभारसिटि जागोन, बेफोरखौ जों सिगां समाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव खोनाबा जों लाइमोनफोरा गोबां गोग्गानाय मोनदोंमोन आरो जों खुसि मोनदोंमोन जे जों फरायनो मोनाब्लाबो जाहाथे जोंनि इयुन जोलैया बै NIT आव फरायदों बा बै मेडिकेल कलेजाव बा जोंनि बै ट्राइबेल इउनिभारसिटि बा स्पर्ट्स इउनिभारसिटियाव फरायनानै जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोथों बा जौगाखांहोगोन होनना जोंनाव मोनसे माने गोसोआव गोजोननाय फैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, दिनैसिमबो बे NITनि जे NIT खौ जे बानायगोन बा NIT नि नामाव जे माबा मोनसे गभर्नमेन्टआ स्टेप लादों जों बेखौ नुनो मोनाखै। दासिमावबो आरोबाव जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे खोथाया बार बार सोमजिखांबाय थादों। दिनै जुदि दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जुदि दिनै फेरेंगा सारखौ जुदि फोरोंनो हायोब्ला जे बिथाङा मा प्रश्न खालामनांगौ मा प्रश्न खालामनाङा, अब्ला आं खावलायनो सानदों बिथांमोना दा UPPLआ सरकारावनो दङ आरो जिहेतु एबसुआ UPPLखौ इनडाइरेक्टलि बा डाइरेक्टलि सापर्ट खालामगासिनोआनोखा। जों लुगैनाया बे बिटिसिनि एसेम्ब्लियाव जाहाथे मोनसे बिल पास खालामनानै हरथों बा मोनसे माने मेम'रेन्डाम हरथों आसाम गभर्नमेन्टनोहाय, जे जेलाव थानाय बिग्रायारि आदामोनखौ बख'नांगौ होननानै हरथोंखौ जों लुगैदोंमोन, नाथाय दिनैसिमबो जों हरनायखौ जों नुवाखै। जोंना आसाम एसेम्ब्लियावहाय जोंना दिनै UPPL लिडारफोर दङ, जोंनि दिनै मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सार, जोंनि एबसुनिनो जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा दिनै MLA जानानै दङ। बिथांमोननिफ्रायबो जों लाइमोन इउथ्सफोरा लुगैयो जे बिथाङाबो आसाम एसेम्ब्लियाव जाहाथे मोनसे मेम'रेन्डाम होथों बा माबा मोनसे डिमान्ड खालामथों जे बिग्रायारि आदामोन जेलाव थानायखौ बख'नांगौ होनना। नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जों नुनो मोनाखै दिनै जे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावनांगौमोन बेखौ मावजोबनाय जों मावजोबनाय नुवाखै। बेखायनो जों खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे जोंनि जे प्रब्लेम्सफोर दङ बेखौ बिथांमोना नायनांगौ, राजनितियाव डाइरेक्टलि थायालासिनो बा दिनै UPPLखौ डाइरेक्टलि सापर्ट खालामालासिनो जुदि बिथांमोना रायजो राजानि खामानि मावोब्ला रायजो राजाया मोजां मोनगोन, दिनै जोंनि फरायसाफोरा मोजां मोनगोन, दिनै जोंनि इउथ्स लाइमोनफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ निस्सय मोजां मोनगोन आरो मोजां मोनबायबो थायो। जास्ट दानि जाय लिडारफोर दङ बेखौ जोङो मोजां खामानिखौ मावजानाय लुगैदों। आरो बेजों लोगोसे जोबथायाव आं दिनै गावनि गोसोनिफ्राय मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों। दिनै जोंना UPPLनि लिडारफोरा गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोदोंमोन इलेक्सन समावहाय, बा दाबो बुंबाय थायो, सान्थि फैबाय सान्थि फैबाय सान्थि फैबाय होननानैहाय, बिडिसिआव सान्थि परिबेस फैबाय होननानैहाय। जुदि सान्थि फैदोंब्ला दाबो मानो इलेक्सना मानो जोबाखै? जुदि सान्थि फैदोंब्ला आसाम पुलिसनि गुलिनि शिकार जोंनि दिनैहाय जोंनि जाथिनि आदामोना मानो दासिमावबो पुलिसनि गुलिनि शिकार जानांगौ दङ? दिनै जुदि सान्थि फैदोंबा बै गरिब आबौआ जेब्ला हाग्रायाव बन थसे दाननो थाङो अब्ला बिथांनि रुवाखौ मानो सिख'नानै लाबोयो? बिथांखौ मानो दिनैहाय पुलिसनि हाराहास्ति खालामो? जुदि बै हाग्रा खाथिनिया बा हादान ओनसोलनिया जुदि थास' जावनो थांब्लाबो दिनै मानो फरेस्ट गार्डनि अयथासारखौ जोंनि बर' बिमामोना मोनगासिनो दङ? जौ मावनांला,
दिनैहाय एमाव देनांला गुबुननि न'आव हाजिरा मावनांला होननानै जोंनि इउपिपिएलनि लिडारफोरा जोंनि रायजो राजाखौ दिनै बिथांमोना फिदिंबोदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना 4 बोसोरनिफ्रायबो अधिक जाबाय सरकाराव थानाया, रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय जों मोनसेबो नुवाखै। नंखायनो आं खावलायनो सानदों जे जोङो इउपिपिएलखौ जाहाथे जोङो 2025आवहाय बोखारो आरो जोङो हाग्रामा महिलारि सारखौ लाबोफिनो। मानो होनबा हाग्रामा महिलारि साराल' एकमात्र सासे लिडार जाय जोंनि बिटिसिनि ओनसोलनि थाखाय सानो आरो जोंनि इयुननि थाखाय सानग्रा लिडार जों हाग्रामा महिलारि सारखौल' नुदों। गोजोन्थों।